जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे आपडेट ए टु जेड आं आपडेट होनो नाजागोन जेसेबां हायो एनएस फोरनि सायावहाय दिनै बिटिआर आव जेरैबायदि दा एलपि आरो इउपि नि जेनाखि माने टिचार रिक्रुटमेन्ट जादोंमोन आरो बिनि रिजाल्टआ 4 माने PM आव गगोन दा बेनि आं गासिबो आपडेट होगोन आरो एनएस नि केन्डिडेटफ्रा 300 माने 300 प्लास बिथांमोना सेलेक्ट जागोन आरो बिथांमोना मैया मा बिथांमोना मा जाखो आं बिनि गासिबो बाथ्राखौ नोंथांमोननो होनो नाजागोन बे भिडिअनि गेजेरजोंहाय जायफोर एनएस केन्डिडेट बा रायजो राजाफोरनि गेजेरावहाय आं नोंथांमोननो होनो नागिरदों दिनै गोबां रायजो राजाफ्रा दिनै सापर्ट खालामदों एनएसफोरखौ माब्रै गोबां बाथ्रा दं दा मानि थाखाय एनएसफ्रा 300 प्लास मोनगोन बेनिबो गोबां बाथ्राखौ आं बे भिडिअआवहाय जेसेबां हायो आं नोंथांमोननि गेजेराव बुंनानै होनो नाजागासिनो थांगासिनो दङ मेन बाथ्राया बेनो लोगोफोर थारमाने मैया एनएस केन्डिडेट बिथांमोनहा एनएस नि जायफोर बिथांमोनहा केन्डिडेट्स बिथांमोनहा दिनै मैयानि गेजेरावहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा ओमफ्राय इडुकेसन मिनिस्टार रनज पेगु बिथांमोननिसिम बिथांमोननि वाट्सएप नाम्बारावहाय कमप्लेन हरजोब्बाय ओमफ्राय माखासे लिगेल माबाफोरखौ लानानै आरो इमेलावबो बिथांमोननो हरनाय जाबाय आरोखि आरो गोबां मानसिफ्रा फेसबुकआवबो बिथांमोनखौ टेग खालामै लिरनाय जाबाय दा निसय बियो माबा मोनसे एक्सनाव फैसिगोन दा बेजों लोगोसेनो मैया जोंनि माखासे एनएस टीम बिथांमोना मैया डाइरेक्टर सारखौबो लोगो हमहैबाय आरो जेरैबायदि स्क्रुटिनि बर्डनि मेम्बार सोद्रोमा सारमोनखौबो लोगो हमबाय बिथांमोनजोंबो डिसकासन खालामबाय बिथांमोनजों गोबांथार गोलाव सावरायबाय फ्राय 1 घन्टासो बिथांमोनजों डिसकासन खालामलायबाय आरो बिनि गेजेरजों माहारियारि आफादावबो आश्रयनि थाखाय जों थांनाय जादोंमोन नाथाय सारा मोनसे गोनां खामानियाव थानायलाय दिफिनब्र सारजों रायलायनो मोननाय जादिया आरो बिथांमोनहा माखासे अफिसियेलि माखासे माबाफोरजोंनो कलिग्सफोरजोंनो रायलायनानै फैनाय जाबाय आरोखि दा बिथांमोना मैया एसेबां सुजिथाबनानै बिथांमोना हरनि 8:30सिम बिथांमोना चिफखौ लोगो हमनो थाखाय नेबाय थादोंमोन बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारखौहाय नाथाय प्रमद बर' सारखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ बिथाङा बिराद बेस्थ'आव थायो बिथांमोना एभ्रि माने गासिबो बिथाङा बिराद बेस्थ' बिथांमोननियाव गासिबो खामानि थाजोबनायखाय बिथाङा समखौनो होनो हादिया आरो बिथांखौ लोगो मोननाय जादिया आरो दिनैहाय फुंनि 8टायावहाय बिथांमोनहा बेखौ लानानै मिटिं जिरायगोन एनएस केन्डिडेटफोरखौ माने मा खालामनो खालामनाङा बिनि सायाव डिसकासन खालामनानै बिथांमोनहा सेलेक्ट खालामगोन दा बाथ्राया जाहैबाय मा रिजाल्टआ मैया 4टायाव गनांगौमोन नाथाय गनो हादिया मानि थाखाय गवाखिसै बिनिया जाहैबाय मा मैया एनएस नि केन्डिडेट बिथांमोनहा थांनानै डाइरेक्टर अफिसावहाय बिथांमोनजों रायलायनानै गोबां माखासे जुक्तिथा जालायनाय जाबाय आरो बिथांमोनाबो फ्राय निस्सय माखासे बाथ्राफोरखौ बुजिलायबाय मिथिनो हाबाय डाइरेक्टर साराबो निस्सय बुजिनो हाबाय आरो माने स्क्रुटिनि बर्डनि सोद्रोमा सारमोनाबो निस्सय बुजिनो हाबाय दा CM सारनिफ्राय बाथ्राखौ मोनबानो बिथांमोना गासिबो बाथ्राया क्लियार जासिगोन आरो खिन्थु रिजाल्टआ मैया 4टायाव गनांसिगौमोन बे आरो दा कलआव थानाय जाबाय रिजाल्टआ दा बाथ्राया जाहैबाय मा एनएस नि केन्डिडेटफ्रा 500 प्लास माने 350 नि बारा मानसिफ्रा एनएस केन्डिडेटफ्रा सेलेक्ट जागोन मानो सेलेक्ट जागोन होननानै बुङोबा नोंथांमोनहा बेखौ बयबो मिथिखागौखा जे थांनाय जेनाखि जे 2024आव एनएस केन्डिडेटखौ सासेबो होनाय जादिया सासेबो एलपि आवबो इउपि आवबो सेलेक्ट खालामनानै होआखै मानो होनबा बे समाव एनएस नि केन्डिडेटफ्रा जेबो मोनसे सुप्रिम कर्टनिफ्राय हाइ कर्टनिफ्राय जेबो पार्डिक मोनाखैमोन स' बिनिखायनो बिथांखौ होनाय जायाखै थिग आसे मोजांनि बाथ्रा नाथाय देग्लायथ' एबारथ' नोङो माबाथारबायना गासिबो नोङो सुप्रिम कर्ट हाइ कर्टनिफ्राय फैजोब्बाय लिगेल नटिसबो हरजोबखाबाय गासिबो हरजोबखाबाय दा बिनि बेलायावबो मानि थाखाय बिथांमोना दोननो नागिरदोंमोन बिसोर दुखुनांथाव जादों दा जिखियानो जाया माने बिथांमोना दा बुजिलायबाय मिथिलायजोब्बाय दा जों मिथिबाय मा एनआइएसफ्रा 60 प्लास थानाय गोबां पार्सेन्टेज दङ एनआइएस केन्डिडेटफ्रा बै समावनो 2024आव बिथांमोना सेलेक्ट जानो हायाखै एबार बिनिखायनो आं मानि थाखाय होनदों होननानै बुङोब्ला बे आंनिफ्राय नङा माखासे सर्सनिफ्राय मिथिनाय बाथ्रा जे एनआइएस नि केन्डिडेटफ्रानो एबारहाय माने 75 प्लास 80 माने पार्सेन्ट बा 75% बा 80% बिथांमोनानो एनआइएस नि केन्डिडेटफोरनि सेलेक्ट जागोन मानो होनना बुङोबा एबार माने थांनाय समाव सेकेन्ड लिस्टआव जेरैबायदि ओंखारदोंमोन काटअफआ 60.14 बाव थाबथाफैदोंमोन बर'नि काटअफआ 60.14 आव दा 60 नि ओरै गाहायाव दंजोबो जुदि एनआइएस फोरखौ जुदि बोरैबा बिथांमोना जुदि एभयड खालामनानै गालाङोमोनब्ला
जेनेरेलनि माखासे बिथांमोनहाबो 50 मोनफैगौमोन 50 काट अफ थानायानो गासिबो मोनजोबगौमोन बिथांमोनहा खिन्थु दिनै 60 नि गोजौआव बा 58 59 55 नि गोजौआव दिनै एनआइएसनि केन्डिडेटआ बुहुत दं स' बिथांमोना ओंखायनो जों दा गोरलैनो बुंनो हायो आरो रायजो राजाफ्रा दा बुंनाय बायदि माखासे वेल उइजारफ्रा बुंनाय बायदि बिथांमोनहा बुंनाय बायदिब्ला गोबां सर्सनिफ्राय गोबां मानसि थायो नालाय बिथांमोना मा डिसकासन खालामो बेखौबो जोंनाव सफैफिनो बिथांमोना मा रायलायदों बेखौबो जोंनाव मोनफैजोबो स्क्रुटिनि कमिटिया मा रायलायदों बेखौबो जोंनियाव फैफिनजोबो सोर सोरजों मा रायलायदों बेखौबो जोंनाव मोनफैफिनजोबो नालाय दा बिनिखायनो जों दा मोनथिनो हाबाय जा माने 350निफ्राय 400नि गोजौआव माने एनआइएसनि बिजाथिफ्रा सेलेक्ट खालामजागोन एबा मेरिट लिस्टआव गाहोगोन बेयो रोखा जाबाय नोंथाङा नायबानो जाबाय दा गतिके हयथ' बिनि थाखायनो इसिबां बुरजा एनआइएसनि केन्डिडेटफ्रा गाखोनायनि थाखायनो हयथ' सारमोना एसे गोसोआव आघात जादोंमोन खोमा बिदिबा बोरै जागोन रेगुलारफ्रा बोरै जागोन सानदोंमोन खोमा खिन्थु बे नङा जेनुइन जानांगोन जेनुइन सारमोना होबानो नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया जेब्लानाखि नोंथांमोना जेनुइन होगोन बिथांमोनहा जुदि मार्क्सआ जुदि बुरजा खाजोबबा मानो मोना जानो बिथांमोनानो आजां गाजां नों टेटावनो मार्क्स दङ 90 प्लास टेटावनो सोरबा 110 दङ 100 माने 11 दं 119 दं 120 दं एनआइएसनि केन्डिडेटफ्रा टेटाव मार्क्स मोननायफ्रा अब्ला नोंथांमोना सिन्था खालामबानो जाबाय अब्ला बिसोरबायदि इसिबां खस्थ' खालामबोनानै प्राइभेट स्कुलाव फोरोंबोनायखौ आरो इसिबां लेगेल बादि फैसायावबो मानोथो इसिबां माने माबाजों नायदों गाज्रि मेगनजों नायदों दा चिफ सारा बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारा बिथाङा जुदि बाथ्रा होबानो गासिबो जाजोबसिगोन आरो उइथिन सानथाम सानब्रैनि गेजेराव रिजाल्टआ गगोन मानसिफोर गोबां होननाय बायदि रिजाल्टआ मोननै रोखोमै दं होननाय बाथ्राया बेनो आरो दा गतिके आं बिथांमोननिसिम साबायखर जासिदों जाय एनआइएसनि केन्डिडेट बिथांमोनहा दिनै मेंनाय बानाय गैयाजासे जास्टिसखौ मोननो थाखाय न्यायखौ मोननो थाखाय दिनै सान हर जिरायजासे बिथांमोनहा दिनै लोगो हमदों डाइरेक्टर सारजों रायलायदों आरो स्क्रुटिनि कमिटिनि मेम्बार सारमोनजों रायलायदों आरो चिफखौ लोगो हमनो नाजादों दिनैनि जेरै 8थायाव जानो गोनां जे मिटिंआ बे मिटिंनि गेजेरजों जोङो निस्सय माबा मोनसे जोङो मोजां फ्रुटफुल फिथाइखौ जों मोनगोन जों मिजिंथिनो हायो आरो जाय बिथांमोनहा दिनै एनआइएसनि केन्डिडेट बिथांमोनहा दिनै दुखुनि गेजेरजों दिनै प्रेस मिट होबाय मैया बिथांमोननिसिमबो साबायखर जासिदों बिथांमोनहा जेराव मोनथायखौ बिख'ना लानो थाखाय बिथांमोनहा दिनै बयबो जानजि खाफ्रादों आरो एनआइएसफोरनि थाखाय एनआइएस केन्डिडेटफ्रा ओरैबायदि मोनसे स्ट्रं डिसिजन लाखाबाय आरो बे डिसिसनखौ डाइरेक्टर सारनि सिगाङावबो होनखाबाय आरो स्क्रुटिनि कमिटिनि मेम्बारफोरनि सिगाङाव बुंखाबाय जे बोरैबा जुदि एनआइएसफोरखौ एभयड खालामनानै नागारनानै जुदि बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनाय जायोब्ला बै एपइन्टमेन्ट होनाय जायगायावहाय एनआइएसफोरनि केन्डिडेटफ्रा लोब लोब थांनाय जागोन आरो बेहाय थांनानै जुदि माबा मोनसे जाथाया जुदि बोरैबा जायोबा बिनि दायनिगिरिया सरकारा जागोन मानोना बेवहाय बिथांमोना क्वालिफाइड गोनां आरो गासैबो बिथांमोना ट्रेन जाजोब्बाय आरो बै फोरोंगिरिफोरखौ एभयड खालामनानै जुदि बिथांमोना बेफोरबायदि राहा लामा लायोब्ला बेखौ एनआइएसनि बिजाथिफ्रा स्ट्रं मोनसे डिसिसन लाखाबाय बिथांमोना जे जायगायाव एपइन्टमेन्ट जानाथों मानो बे जायगायाव थांगोन जुदि माने एनआइएसफोरखौ एभयड खालामनानै होयोब्ला बे जायगायाव आरो मा जाथाय सोमजियो बेखौ सरकारनि दाय जागोन बेयो मानोना बाहाय बिथांमोना सोरखौ पुलिस प्रशासन लानानै होबथायो ना सोरखौबा गुलि गावो नामा बे बिथांमोननि सायाव सोनारबाय मानोना जों दा मिथिबाय जाय बिथांमोना एनआइएसनि केन्डिडेट बिजाथिफोर बिथांमोना गासिबो दुलाराय बर' फरायसालिफोराव थानानै फैनाय बबेबा पार्टिजों माने सोमोन्दो गोनां बेफोरबायदि मानसि गोजाजोब गासिबो दिनै दा मिथिजोबनो हाबाय बिथांमोना इसिबां सेक्रिफाइस खालामबोबाय प्राइभेट स्कुलावबो 10-15 बोसोर सोरबा सेक्रिफाइस खालामनानै फैबाय इभेन दिनैसिमबो बिथांमोना सोरबा दुलाराय बर' फरायसाफोरावनो दङ दासिमबो आरो जायफ्रा सोरबा पार्टि लेभेलाव गोबां दंजोबो थ' जेखियानो जाथों मानो सोरबा दुलाराय फरायसाफोराव थाथों बा पार्टियावनो थाथों मानो बा सोरबा सिभिल मानसियानो जाथों मानो खिन्थु जास्टिस माने ट्रेन्सपारेन्सि जानांगौ आरो मोननांगौ मानसिफ्रा जेन' बन्सित जानाङा मोननांगौ मानसिया जेन' मोनथारो जोंनो बेखौसो नांगौ मानोना दिनै सुप्रिम कर्टआ आरो हाइ कर्टआ जुदि अर्डार होआमोनब्ला जोंहाबो बुंनांगौ गैयामोन दिनै सुप्रिम कर्ट आरो हाइ कर्टआ दिनै अलरेडि अर्डार होखाबाय आरो लिगेल माने अपिनियनखौबो हाइ कर्टनिफ्राय डाइरेक्टर सारनिसिमबो हरनाय जाखाबाय दा बे गासैबो बाथ्राखौ जोङो बुजिलायनांगोन सोरखौबा एभयड खालामनानै सोरखौबा होनो नाजानाय बेथ' जाथावनाय नङाना सारमोन स' गतिके सारमोना निसय बुजिनो हाबाय आरो मैया जेनोखि जाथाय जालांनो थांबाय गोबां जाथाय जानांदों बेनि सायाव सारमोना दुखु मोना डाइरेक्टर साराबो दुखु मोना आरो स्क्रुटिनि मेम्बारनि सोद्रोमा सारमोनाबो दुखु मोना बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जाहैबाय मानोना
मोनथायखौ मोननांगौनि खाथिराव माब्लाबा बबेबा खोथाखौबो बुंथावैखौबो बुंनांगौ जानानै फैयो माबा इमसनेलि जायोब्ला जोंखौ इमसनेलि खालामबा गोसोआव आघात होयोबा बे थैजासे बावनो नागिरा गतिके बेनिखायनो सारमोना निसय बुजिबाय आरो मैया जे रिजाल्टआ गनो गोनांमोन बे टटेलि स्टप जाथ'बाय हराव थाथ'बाय दिनै दाहाय 8टायाव जेरैबायदि जेनाखि मिटिं जानो गोनां बेनि गेजेरजों मा रिजाल्ट ओंखारो जों बेखौ मिथियो खिन्थु बे रोखा जे एनआइएसफ्रा एइबारनियाव बांसिन मोनगोन मानोना थांनाय बोसोराव मोनाखै गालां जाजोबदों स' बे हिसाबै पार्सेन्ट गोनाङानो दा बांसिन एनआइएसआ रंजोबखायो बेनो 30 माने 350नि बारा 300 500 प्लास बेनि माने 350 प्लास बे जेनाखि एनआइएसनि केन्डिडेटफ्रा मोनगोन आरोखि एबार बे एकदमबारे सियरखा मानोना बिथांमोना काट अफ बयसो दिन्थिनांगोन काट अफखौ श' खालामनांगोन सोर बेसेबां काट अफ मोनदों सोरनि पार्सेन्टआ बेसेबां रेगुलारानो जायाथों मानो एनआइएसआनो जायाथों मानो जायखियानो जायाथों मानो बिथांमोनखौ काट अफ बयसआव होजोबनानै होनांगोन गासिबखौबो आरो बिनि उनावसो बिथांमोनखौ होनांगोन मानोना बे इसु डेटखौ लानानै बेबायदि खालामनो हाया सारमोन एनआइएसफोरा अल अभार इन्डियायाव बयनाबो कर्सआ 2019नि मार्च मासनि 16 थारिखआव एग्जामा जोबजोबदों स' बेनिखायनो मार्कशिट इसुआल'सो सोरनाबा 2019 जादों सोरनाबा 20 जादों सोरनाबा माबा जादों बे आरो बाथ्राया स' बेनिखायनो सारमोना निसय बुजिबाय आरो दिनै जेनाखि 8टायाव जानो गोनां मिटिं जे जिरायगोन बेवहाय मोजां मोनसे फ्रुइटफुल फिथाइ मोनगोन बे मिजिंजों बिदिखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।